हेलो बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय आंजों बेयाव लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। गोबाव सम जाबायमोन नोंथांमोनजों आं बेबायदि भिडिअ लानानै फैनो हायाखैमोन माखासे उसुबिदानि थाखाय। अब्ला दिनैनि भिडिअ लाबोनायनि बिसयखौ नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ। आंहा मोनसे गस्पेल सिंगिं एन्ड डेन्सिंनि जि कम्पिटिसन होदोंमोन बिनि रिजाल्टखौ आं सिगाङावनो फोसावनांगौमोन, नाथाय माखासे उसुबिदा आरो जाहोननि थाखाय बेयो गोबां डिले जालांबाय। बिनि थाखाय आं निमाहा बिनाय थाबाय। लोगोसे नोंथांमोनखौबो बे समाव आं खावलायनाय थादों, जाय समाव नोंथांमोना आंनोहाय भिडिअखौ बा अडिअखौ हरनांगौमोन बे समावहाय नोंथांमोनाबो हरजोबनो हायाखिसै। माखासेया नेनो थिननायलाय आङो नेनानै थाबाय। बेबायदिनो गोबाव जाबाय। जेखियानो जादोला गोबाव जालांबायब्लाबो जोबलांबाय। नाथाय दिनै आं फाइनालखौ नोंथांमोननो डिक्लेयार खालामनोसै। मेथाइ रोजाबनायाव सोर देरहानो हाखो आरो मोसानायावहाय बिथांमोनखौ आङो उनावहाय कन्टेक्ट खालामसिगोन आरो बिथांमोनखौ आं जि रादाय होदोंमोन मोसानायनि थाखाय आरो मेथाइ रोजाबनायनि थाखाय बेखौ सुबिदाखौ आं होनाय जागोन। अब्ला जोङो रिजाल्टसिम थांनायनि सिगां आं नोंथांमोननो बे समावहाय आरोबाव मोनसे गोजोननाय रादाव आं होबावनो सानदों जाहैबाय। एबार आङो गस्पेल सिंगिं एन्ड डेन्सिं कम्पिटिसन सिजन 2 लाबोनो नागिरदों। बेवहाय आङो टाइम सिडिउल खालामखानानै होगोन, अडिसननिफ्राय लानानै फाइनालसिमहालागै, आरो रिजाल्ट डिक्लेयार होगोननि समखौबो आङो थि खानानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना एबारावहाय नेक्स्ट सिजन 2आव जुदि बादायलायोब्लाथाय तारिख बाय तारिख नोंथांमोना गोसोआव लानानै बाहागो लानो हागोन, आं बेखौ खावलायखानाय थाबाय। बेनि थाखाय नोंथांमोनखौ आङो नेक्स्टनि थाखाय जे थाम-थिम जानानै थाखादो, आं साननैसो उनावहायनो डिक्लेयार खालामनानै होनाय जागोन। बेयो फाइनाला एकदम मास मोनसेनि गेजेरावनो लानाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोनखौहाय रेडि जानानै थानो आं खावलायखानाय थाबाय। अब्ला जों फैदो गोबाव खालामालासिनो दिनैनि बे मेथाइ रोजाबनाय बा मोसानाय जि गस्पेल सिंगिं एन्ड डेन्सिं कम्पिटिसननि फाइनाल रिजाल्टखौ आङो नोंथांमोननो फोसावनो सानबाय। गिबियावनो आङो फोसावनो सानदों जाहैबाय मेथाइ रोजाबनायनि। मेथाइ रोजाबनायाव नोंथांमोना बयबो जाय बिथांमोना बाहागो लाबाय बिराद मोजां रोजाबदों। भइस कुवालिटि ना, नोंथांमोननि ताल बा गासैबो मोजाङानो जादों, एकदम मोजां जादों। नाथाय बिनि गेजेरावबो जिहेथु बेवहाय देरहागिरिखौ आं सासेल' सायख'नायनि जाहोनाव नोंथांमोना दिनैहाय जेनदोंब्लाबो नोंसोरो फावसायनानै थानाङा। बयबो मोजां गारां इसोरनि महिमानि थाखाय बाख्नायनो हाग्रा, मेथाइ रोजाबनो हाग्रा मोजां सिंगारफोर दङ। आरो नेक्स्टआव नोंथांमोना बाहागो लाबावदो, आं खावलायबाय। आरो लोगोसे मोसानायनि बेलायावबो बेबायदिनो जोंहा जाय बिनानावमोना मोसाबायना बिराद मोजां मोसादों। इसोरनि रायजोखौ समायहोनो थाखाय ना, इसोरनि सोरजिनायनि जि महिमा बेखौ दिन्थिफुंनो थाखाय गावखौ जे इसोरनियाव गथायनानै मोसानो हादों, बिनि थाखाय आं साबायखर लोगोसे खुलुमनाय थाबाय। नोंथांमोनाबो दिनैहाय आङो बुंखानाय बायदि सासेल' देरहागिरि आङो सायख'ना लानाय जागोनखाय नोंथांमोना दिनैहाय दुखु मोननो नाङा। मोसानायाव आं बासिजायासै, सायख'जायासै होननानैहाय नोंथांमोना नेक्स्टनि थाखाय थाम-थिम जानानै थादो। अब्ला आङो बे समावहाय गोबाव खालामालासिनो दिनैनि रिजाल्टखौ आं फोसावनोसै। गिबियावनो आङो मेथाइ रोजाबनायनि बादायलायनायाव जाय फार्स्ट थांनो हाबाय बेखौ आङो नोंथांमोननो डिक्लेयार खालामनानै होनो लुबैदों। बे फंबायानो जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट BBCA बड'लेण्ड बाप्टिस्ट चार्च एस'सिएसननिफ्राय कुमगुरि बाप्टिस्ट चार्चनिफ्राय जाफेद बसुमतारी। अननानै बिथाङा देरहानो हाबाय। बिथांनि थाखाय आं आखाइ खबनानै होबाय। गोजोन्थों। अब्ला बे समाव जों गोबाव खालामालासिनो मोसानायाव जाय फार्स्ट बान्था मोननो हाबाय बिनानावनि मुंखौ आं डिक्लेयार खालामनाय। गुबुनाबो बेबायदिनो मोजां मोसादोंमोन, नाथाय आङो दिनै गुसुं सम थानायखाय बेबायदि नोंथांमोननि मोसानायफोरखौ आं दिन्थिनो खाबु मोनाखिसै। बेनि थाखाय आंनि निमाहा बिनाय थाबाय। बिनानावनि मुङानो जाहैबाय क'क्राझारनिफ्राय पिरामिड ब्रह्म। बिनानावनि थाखायबो आं गोसो सिंनिफ्राय गोजोननाय लोगोसे आखाइ खबनानै होनाय थाबाय। अब्ला बे फंबाय जाफेद बसुमतारी लोगोसे बिनानाव जि पिरामिड ब्रह्म, बिथांमोनखौ आङो बावैसोनि गेजेरावनो आं कल खालामगोन। बेनिखाय आं नोंथांमोनखौहाय रादाय होखानाय थाबाय। नोंथांमोना आरो बे गस्पेल सिंगिं एन्ड डेन्सिं कम्पिटिसननि जि सिजन 2 बेयाव बाहागो लानो थाखाय बयबो थाम-थिम जानानै थादो। एबारनि समा बेबायदि डिले जानाय नङा। मास मोनसेनि गेजेरावनो अडिसन लोगोसे बिनि राउन्डखौ फोजोबनानै आं फाइनालखौबो होनाय जागोन आरो लोगोसे फाइनेलनि रिजाल्टनि डेटखौबो आं फोसावखानानै होनाय जागोन। अब्ला नोंथांमोना थाम-थिम जानानै थादो। इसोरा जों साफ्रोमखौबो मोजां देहा आरो मोजां सम आरो मोजां बोथोर होनानै जेब्लायबो दैदेननानै लांथों। दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों।